खुलुमबाय नोंथांमोन मिडिया हाउसनि जाखिनि बाहाय सफैदों जोंनि अल बड'लेण्ड राइडार एस'सिएशननि जाखिनि प्रेस मिट जादोंमोन आरो बिथाङा जोंना प्रेसिडेन्ट लिअ'आ जाखिनि ब्रिफिं होबाय नोंथांमोननिसिम आं सानोखि लाइक नोंथांमोना जाखिनि नायगिरिमोन नोंथांमोना एसेबाबो बुजिबाय जोंनि कनसेप्टखौ मानो होनबा राइडार्स जानोबा जों जेनेबा मा मावबोगासिनो जोंनिफ्राय जेनेबा ससाइटियाव जों मा दान होबोदों मा खालामगासिनो जों मा खालामनो सानदों माने बुंनो थाङोबा आस ए हल मोनसेल' खोथाखौ आङो बुंनो सानो जेनेबा जों राइडार हिसाबै बेल' नङा दे मटर साइकेल क्लाब जइन जाबानो जों राइडार्स जानाय बेल' नङा जोंना बहुतटा रेसपन्सिबिलिटि थायो मानो होनबा जोंखौ नायनानै मानसिफ्रा बिराद फल' खालामो आजिखालि जाखिनि जाफुंसारनाय गथ'फोर दङ बिथांमोना जोंखौ नायनानै बिराद फल' खालामो दा ओंखायनो जोंनाबो मोनसे रेसपन्सिबिलिटि दं माने जों सिटिजेन हिसाबै ना इण्डियानि सिटिजेन हिसाबै दा बेखौनो बुंनो सानो आङो जोंनि मोनफ्रोमबो दा 8टा क्लाबाव 8टा एमसिएसआव बयबो गाव गावनि खामानिखौ मावबोगासिनो ससियेल सार्भिसबो होबोगासिनो दा जोङो इडुकेसन डिपार्टमेन्टजोंबो जुरित' थायो जेनेबा जोंखौहाय एखमबा एखमबा स्पेसियेलि आंखौबो थाङो बिथांमोनखौबो सोरबा सोरबा जेनेबा जोंखौ जेनेबा कलेजेसफ्राव स्कुल्सफ्राव लिंहरो ना स्पिच होनो थाखाय ओमफ्राय रिसर्स पार्सन हिसाबै जोंखौ लिंहरो जों बाहाय खोन्थाहैयो जेनेबा जोंनि एक्सपिरियेन्सफोरखौ जों बाहाय रायलायहैयो जेनेबा गथ'फ्रा जों सेफटिनि थाखाय मा नांगौ जेनेबा हेलमेटआथ' बहुत नेसेसारि आरो जों जुथा गाननानै राइड खालामनांगौ ओमफ्राय नोङो सब समाय गावनि ब्लाड ग्रुपखौ मिथिनानै लानाया गाहाम मानो होनबा जोंनि मानसिफ्रा आं एखमबा सोङो लोगोफोरखौ जेनेबा गथ'फोरखौ गावनि ब्लाड ग्रुपखौनो मिथिया बे खिन्थु बिराद गोनांथि मानो होनबा बायचान्स जुदि एक्सिडेन्ट जायोबा गावनि ब्लाड ग्रुपखौ मिथिखानाया बिराद इम्परटेन्ट आरो ओमफ्राय जोङो ट्राफिक रुल्स बेफोरखौ जों फल' खालामनांगौ मानो होनबा ट्राफिक रुल्सआ नोंनिल' नङा मानो होनबा नोंनि उनावबोदि राइडार्स माने गुबुनफोर गारि सालायनानै दं बिथांमोनाबो हेम्पार जाफायो आरो नोंथाङा जुदि ट्राफिक भायलेसन जानानै एक्सिडेन्ट जाबाय बायोबा नोंथांनिल' बेयो माबा नङा खहा नङा बिनि होल फेमिलियाबो खहा जाफालाङो दा ओंखायनो जों इडुकेसन डिपार्टमेन्टजोंबो बेखौ एखमबा जोङो बेखौ एवेयारनेस खालामहैनाय जायो ओमफ्राय जों जेसेबां हायो इन्डिभिजुवेल केपासिटियावबो जोङो बुजायो गथ'फोरखौ जोंनि जायगानि सेंग्राफोरखौबो जों बुजायो ओमफ्राय जों जेनेबा ट्रेन्सपर्ट डिपार्टमेन्टजोंबो जोङो नांथाबनानै दङ जेनेबा बिसोरनि रड सेफ्टि उइकआवल' नङा जेनेबा एखमबा डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसननिफ्राय बहुतटा बिसोरो एवेयारनेस केम्पेइन खालामो प्रग्राम खालामो दा बेफ्रावबो जों जुरित' थायो ओमफ्राय आरो जोङो जेनेबा ससियेल वेलफेयार डिपार्टमेन्टफोरजोंबो एन्टि ड्राग्स ड्राइभ खालामनाय बेफोरावबो जोङो जुरित' दंजोबो जोंनि जेसेबांखिनि एमसिस दङ जोङो इन्डिभिजुवेलिबो थाङो क्लाब हिसाबैबो थाङो आरो जोङो बावैसो जोङो अल बड'लेण्ड राइडार हिसाबै जोङो आर्मिफोरजोंबो कपारेट खालामनानै भिजे दिवास बुस्थुखौ जोङो एवेयारनेस खालामदों मानो होनबा जोंनि जायगायाव भिजे दिवासआ माखौ होनो बेखौनो मिथियामोन दा बेफोरखौबो जोङो जुरित' थायो आरो माने जोंना माल्टिफेसेटेड होनजायो आरो ना मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टजों जोङो माने जोङो कअर्डिनेट खालामगासिनो दङ ओमफ्राय जों कपारेशनबो खालामो प्लास जिखिनि जोङो थागि माने इण्डियानि सिटिजेन हिसाबै बेनि सिटिजेन हिसाबै जोंनि मा दायथ' दङ बे दायथ'खौ जोङो बयनिबो बे जोंनि रेसपन्सिबिलिटि बेखौ जोङो फालिगासिनो दा बेखौल' मिथिजानो लुगैयो आं मानसिफोरखौ माने एसे एनै फिसा फिसौ क्लिप्सखौ लानानै जे नेगेटिभ कमेन्टस होनांगौ बा नेगेटिभ भाइरेल खालामनांगौ बे नङा बे गोनांथि नङा मानो होनबा बुंग्रायाथ' बुंखायो नङा होमबा खिन्थु जों बयबो साइलेन्टलि मावग्रासो जोंथ' बहुद मावबोगासिनो दहाय जेरै प्रेसिडेन्टआ बुंदों रिलिफ केम्प जेनेबा बे होखारजानायफोर इभिक्सन खालामनायफ्राव जों थांदों ब्लाड केम्प खालामबाय थायो जोङो इयारलि खालामो जोङो ओमफ्राय जोङो जेनेबा डिस्ट्रिक्ट ट्रेन्सपर्ट अफिसजोंबो जों एभ्रि इयार खालामो बेफोरखौ दा बेफोरखौ जोंखौ नुहुरालाबासिनो बबेबा एंगेलजों फिसा क्लिप खेबनानै आपल'ड खालामनायखौ जे नोंथांमोना गासिबो गाज्रिजोब बेफोर बुंनाया मोजां नङा आरो माने बयखौबो मोनसे कालारजों फुननाया मोजां नङा मानो होनबा जोंहा रेसपन्सिबोल मानसि जोंनाव रेसपन्सिबिलिटि दङ दा जोङो जोंनि रेसपन्सिबिलिटिखौ जिन्दगि नागारनाय नङा ओमफ्राय मटर साइकेल क्लाब हिसाबै बेनोसै जोंहा बाहाय जिखिनि बाहाय नुजाफैनाय दं नोंथांमोना माबाफोर सोंनोबा इन्डिभिजुवेलिबो सोंनो हागोन क्लाबसनि एमसिसफोरनि चिफफोर दं सेक्रेटारिफोर दङ बिसोरनावबो नोंथांमोना सोंनो हागोन आरो माबाफोर बायद लुबैदोंबा टुरनि बेलायावहाय नोंथांनि बबे टुरा एकदम बेस्ट मोमेन्ट आरो बबे नोंथांनि टुरा वर्स्टमोन बेखौ एसे एक्सपिरियेन्स दंबा नायग्राफोरनो खिन्थाना होनो हागोन नामा? आदसा औ बेस्ट मोमेन्टआ जाहैबाय जों खनसे साथामजों थांदोंमोन आरो फंबाय दङ फंबाय ओमफ्राय सालभेसन जों साथामजों थांदों जों मोनायाव लास्ट सहैदों आरो ओमफ्राय मानसिफ्रा जोंखौ बारा होदोंमोन बे समाव मुस्ताङाव थांदोंमोन आरो मोनायाव ओमफ्राय ओरैबायदि जादों माने आंना लाइटबो गैया माबो गैया ओमफ्राय जों ओरैबायदि सालायलांदों माने बेनो आरो ना राइडआव ब्रादारहुड होननाया जोंनाव दङ
बाहाय मोनसे एक्सपिरियेन्सआ फैदों आरो मानो होनबा जों साथामजों बेनाल' बाइक मोजां बे थांगोरनाय बिदि नङा आरो जों माहायबा राइड थाङोबा जों ज' थाङो ज' सौहैगोन बिदि नों बेखौ गालांनाय बाइक गाज्रि गालांगोन बेफोरबायदि गैया आरो दा बेफोरबायदि एक्सपिरियेन्सआ जोंखौ मोनसे महसुस खालामहोयो आरो ना मोनसे फिलिंसआव फैयो कि देयर इज ए ब्रादारहुड बे बुस्थुआ जोंनि राइडाराव कमिउनिटियाव दङ आरो ओमफ्राय बावाखै दाख्लैसो जेनेबा आङो मानाङाव थांदों हारसिङैनो बेयो मोनसे आलदा एक्सपिरियेन्स नालाय माने हारसिं थांनाय आलदा एक्सपिरियेन्स ग्रुपाव थांनाय आलदा एक्सपिरियेन्स जायो नालाय बाहायथ' मानाङाव थांनायाव जेनेबा आं हारसिङै थांदोंमोन बेनिफ्राय हारसिं थांदों आरो ओमफ्राय जिखुनु बे एक्सपिरियेन्सआ आलदा आरो बेखौ बुंनो थाङोबा बिराद गोलाव जागोन लेन्डि वर्स्टआथ' माने वर्स्ट होनायथ' गैया मानो होनबा राइडिंआथ' जोंनि पेशनसो नालाय जों मटर साइकेल क्लाबखौ माने जोंनि पेशना राइडिं नालाय नंखायनो जों एमसिएसआव हाबनाय जादों बा एमसिएसखौ फर्मेशन खालामनाय जायो जोंनि पेशनसो नालाय बाहाय नों बाइकआव जिरायनाय लोगो लोगो जोंना बाहाय माने वर्स्ट होननायानो गैखाया आरो जिरायनो मोनबानो जोंना सान्तिसो हेभेनाव थांनायफोरबायदि इन्सिडेन्टस जा बहुद बार जादों जोङो सिगाङाव धारानाव मोनसे थांदोंमोन जों 2021 बे नेपालावनो बेबो बाहाय जोङो 18 जन थांदोंमोन लाइन ओमफ्राय बाहाय ओरैबायदि जालांदों जोङो क'क्राझारनिफ्राय धारानसिम वेरेल्स लाइक 12 आवार्स 14 आवार्स लानांगौमोन बाहाय जों 21 आवार्स लानाय जादों मानो होनबा जोङो मालाबाबो प्रेडिक्ट खालामनाया मेसिन बुस्थुखौ मानसिखौनो जों प्रेडिक्ट खालामनो हाया थेवबो जोंना ब्रादारहुड दं नालाय बाहाय खिन्थु जोङो बाइकआ ओरैबायदि ब्रेकडाउन जालांदों सासे राइडारना माने जों नेयै थांबाय थानांदों आरो खिन्थु ओरैबायदि हेल्पफुल जों बेनिफ्राय थांनानै सिलिगुरियाव ब्रेकडाउन जादों खिन्थु सिलिगुरियावबो जोंनि माखासे मटर साइकेल क्लाबफोरखौ फन हरनानै बिसोर फैदों जोंखौ हेल्प होदों आरो थांबाय नेपालाव जेब्ला हाबो आरो नेपालाव ब्रेकडाउन जादों खिन्थु नेपालावबो जों बिसोरनि मटर साइकेल क्लाबनि राइडार्सफोरखौ जोङो कन्टेक्ट खालामबाय बिसोर फैबाय हेल्प होबाय बिदिनो नेयै थांनानै बे सबसे लेन्डिसिन जाहैबाय आरो बे खाथि खिन्थु बिराद लेन्डि जादों आरो बे बुस्थुआ राइडआ